साला स्वाद बमब्रमाया थ'फिरामनिख्रुइबो माथो डेन्जारसिनलै आंनि लाइफखौ बेनो जागोन बायदि मोनबाय आं जानाय नङा दिनैनो खायदा बोराय माबा मोनसे बाहायनांसिगोन हेलौ ओइ थ'फिराम बहा दङलै नों बहा थानांगौ जाखोब्रा फरायसालियाव दङ आरो मेट्रिक आनजाद जागासिनो दङ बिसोरखौ डिउटि होगासिनो आं ओइ टफि भाइ नों मिन्थिदोंना मिन्थियाखैब्रा जों सानैनि बुलायलायनाया भाइराल जागासिनो दङ फेसबुकआव निउसआव बाप बावै ओइ बाप बावैसो होनदों नों बेसे लासिंसिं जादों दाहाय लोगो हमगोन मोनायाव जागोन दे एसे गोरा गोरा कुइसन फैदोंलै बेफोरबायदिखौ लेखायाव मोनाखैमोन खोमालै आं मा जाबावनांगौ जाखोब्रा एसे गोरा गोरा कुइसन फैदों आं फरायनायफोरालाय माथो मोनसेबो फैयाखैलाय जोंलाय नों फरायनायफोरा फैदोंना आंनाव जेबो सोंनाङा माइजे रांखिनिब्रा है आं मा लिरबावनांगौ जाखो फरिखायावलाय आं बोरै पास जाबावनांगौ जाखो दे मा खालामबावनांगौ जाखो ओरैनोबा मेलेमाबो गोमानानै दंखायो आंना ओइ एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्राया दिनै मा जाखो आं कुइसनखौनो मोनसेबो सिनायाखै बेफोरबायदि सोंथिखौ आं लेखायावनो नुवाखैमोन फरायनो खोन्थाब्ला फराया फरायनाय समाव दा सोंथिखौ सिनाया जादों लेखाखौ मोजाङै दांनाय मोनब्ला मोजाङै फरायनाय मोनब्ला सोंथिखौ मोजाङैनो सिनायगौमोन ना दा लिरदो माखौ हायो लिरदो दे गासिबो लिरदो दे बेलाबो बुबाय लिरदो माबायदि लिरबावनांगौ जाखोब्रा माथो मोनसेबो कुइसनखौनो सिनायासै आंलाय बेफोरनि फिननायाबा माबायदि जागोनलै कलेजाव थांनांगौआलाय जागोना जालाब्रा ओइ भगबान थार्ड डिभिजनबाबो पास खालामनानै होथारलै आंखौ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय इलेक्सनानो मोनफैहां जाथारबाय बे बमब्रमाया आंनि लाइफखौ मानो बरबाद खालामनो नागिरखोब्रा आंखौ मानो भाइराल खालामनो नागिरखो बियो बुलायनायालाय एसे एनैयानो जाबाय थाखायोना बेफोरखौलाय मानो निउसाव होनांगौ जाखोब्रा बेवाइफोरा बेलेग हौवाजों हाबा जाहैनायनि दुखु फारसेथिं बमब्रमाया आंनि जिउआवनो धल दामग्लुंजोब्बाय माबे मोनसे टेनसनखौ लाख'बावनो आंलाय ताल छाला बमब्रमा जागोन दे दिनै 150 थाखानि बादि नांगोन जों नै ओंखामा लाबोबाय आं दे थांगासिनो आं फैसाखौ लानानै ओइ गोबोरखिनि एम्फौ आं फन रायलायगासिनो दङ नुवाखै नामा नों फन रायलायफुनाय समाव आंखौ डिस्टार्ब खालामनाङा होननानै बुंखाबाय आं नोंखौ ओंखामा थाब गुसु जागोन नालाय बेनिखायनो आंखौ उल्टा जवाब होफिनदों नों आंखौ उल्टा जवाब होदों नों आरो बेफोरलाय मा ओंख्रि अमा बेदराबो माथो दाउ बेदरल' अमा बेदरा मैया हरावनो जोब्बाय मा होनखो मैया हरावनो अमा बेदरा जोब्बाय हराव जौ लोंबावनायाव नों जादोंमोन हा नों मिथिया नामा आं अमा बेदर नङाबानो थानो हाया होननानै नोंखौ आं बेसेबां बुंबावनांगौ जाखो जल्दि अमा बेदर बबेनिफ्राय लायो लाबोनानै होफै नङाबा आं ओंखाम जाया आंखौलाय मानो गारहरखो दे आंजों उल्टा जवाबसो होबावदोंना नों आइदै जल्दि अमा बेदर नागिरनानै लाना फै आरो जौ बथलसे नागिरनानै लाना फै नङाबा नोंनि बे मेगन थाइसेयाबो आंजों गनाय नङा जागोन दे आं माबा मोनसे खालामगोन आंलाय दालाय बबेनिफ्राय अमा बेदर मोनब्रबनो दे हाबायाव मोननाय फैसाफोराबो अमा बेदर बायनानै लाबोनाय जौ बायनानै होनायावनो जोबजोब्बाय जाखिनि फैसा दङ बेबो जोब्बा मा जाबावनांगौ जाखो आंना फिसाइ दादुलायालाय मानो जेबो बुजिया मा जाखोब्रा एमाव राजा फरिखाया मादों जेबोखौनो लिरनो हायासैलै आं न'आव मा होननानै खोन्थाहैबावनो दे दा आइ आरो आफामोना खम लेक्सार होगोन आंखौ लिरनो हायाखै होनबाथाय आंबो लिरनो हायाखैलाय आंबा जोंलारिनावसो नायखोमा लिरदों साला जोंलारिया खोन्थालायनो नागिरा आरो गाव रोङिखौबा आंनावबा थाब सोंहरो मालाय नोंसोर सानैया नायलायलायनानै लिरदों आंलाय माथो रावनिखौबो नुवाखै सिगां बेन्चआव जिरायना लानानै माखौबा नकलबो लानो मोनाखै फेल जागासिगोन बायदि मोनबाय आं आरो आफायाथ' आंखौ गोरजियासो दोनहरनो नागिरबाय थायोना बेनिखायनो थोरसि लथा ओंखाम ओंख्रि संखानोसै आं सोलोंखानोसै आं फरिखायावथ' पास जानाय नंला बायदिसो मोनबाय आं जागोनलै जागोन रिजाल्टखौ उनाव नायनोसैब्रा दानो टेनसन जायो नामा थ' थांनोसै न'आव माथो खालामबावनोब्रा जायफ्रा फेल जाबाबो जायाबाबोथ' थांनानै थाखानांगोन थांनोसै आयौ बाला बोथोरखौनो माबा बैसागु थां माथांसो मोनबाय आं अखाबो हाया सान्दुंबो दुङा दोमैलु आयौ बाला नांजोबदां मा होनखो नोंथाङा बे सप्तायावबो खामानिया कमप्लिट जानाय नङा मानो बेफोरबायदि गेजु खालामगासिनो दङ गामि ओनसोलनि मानसिफ्रा थाबायनो बिराद खस्थ' मोनबाय लामाखौ थाबैनो लामाखौ बानायनानै बे सप्तायावनो दिहुन आयौ बाला रागा जोंनानैसो दङ माथो मानसिया आंथ' नाजोबुदांखौनो नुबानो लाजिनोसो ओंखारसै दाना मा जाबावगोनब्रा मानसिफोराबो खामानिफोरखौ मानो मावा फैसाखौथ' सबनोबो नांगौ नाथाय खामानिखौ मावनो मानो बायो कर'नानि समावबो नायलाय आखाइसे हेनसे खालामलायनोबा बिराद गिलायगोन नाथाय फैसा लानोबा रावबो रावनिखौ गिया
मा एसे मोथ्लोबो बे बुहुमा खायसे खायसे सुबुङा थाइसे थाइनैनि थाखायनो सान हर खस्थ' खालामनांदों आरो माखासेया बिसोरखौनो बाहायदों थाखाखौ बुरजा लुबैयो नाथाय खामानिखौ एसेल' मावनो सानो जाय बांसिन खस्थ' मावो बिसोरो थाखाखौबो एसेल' मोनो मा जाबावगोन बे बुहुमा आयो माथो बिराद टेनसनावसो दं मानसियालाय है बे सानसेयावनो सानखानोसै आं दाउस्रि देलाय आयो बाला आंखौ नुहुरखुमाबाय माथो दाउस्रि देलाय औ नारजि बुदां माबाफोर दाय मावलायबाय नामा नोंलाय आंलाय मा दाय मावनांगौ दे होमबालाय आंखौ नुबानो मानो थाखुमायो नोंलाय आंलाय माला थाखुमादों दे मैयाबो नुदों आं थाखुमानाय आरो दिनैबो आंखौ नुनानै बिदि थांदों नों जाहोना मा आं नोंखौ लाजिदों मानि थाखाय लाजिनायाबो जाहोन थालायो आरो लाजिनायासो बांसिन जाहोन थायो बुं मानि थाखाय लाजिदों नों आयो बाला मा होननानै खोन्थानो दे आं दे जाथिनि थाखाय बेखौ लाजिदों आच्छा जाथिनि थाखाय आयो नोंलाय बोरै मिथिखो दे बेफोरखौ बाथो नाथाय नों दि आंखौ नुबानो लाजियो थाखुमायो बेफोरबायदि दा खालामसै नोंथ' जेबो दाय मावाखैना दायनिगिरि मानसिफोरासो मोखांखौ खोबथेयो मानसिजों फेस टु फेस रायलायनो हाया नोंथ' जेबो दाय मावाखैना दाउस्रि देलाय दिनैनिफ्राय आंखौ नुबाथाय थाखुमा नांला नारजि बुदां आं लाजिदोंमोन मिथिबाय जाथिनि थाखाय आच्छा जाथिलाय मा खालामदों नोंखौलाय जिरायफै जेबो नङा दे जिरायफै दसे रायलायनि नों आंखौ रागा जोङाखै आयो आं बुंखाबायानो दा दाय मावबासो मानसिखौ रागा जोंगोन नाथाय नोंथ' दाय मावाखैना आच्छा दाउस्रि देलाय मोनसे खोथा सोंनि नों जाथिखौ माबायदि मोनो जाथिया मोजाङानो नों बायदि आरो बेखौबोथ' मिथिखायो नों जाथिया नोंखौ मोजां मोनो होननानै नाथाय आं जाथिखौ मोजां मोना दे आं जाथिखौ बुंखाबाय आच्छा नों जाथिखौ मोजां मोनमारा होमबा मा बुंनो आरो जायखौ नुयो बेखौनो गोसो थोफ्लाङो आङो मोजां हौवा नागिरनानैनो बदतमिज बोराइजों हाबा जानांबाय फाथैलायबो बिसिबाय नाथाय दा आं जाथिखौ मोजां मोनबाबो मोनाबाबो जाथिखौ मोजां मोननो साना मानो होनोब्ला जाथिया आंनिख्रुइबो मोजां हिनजाव मोननांगौ ना आच्छा बिदिब्ला नोंहा जाथिनि सायाव अननाय दं दङथ' आरो आंनि गाज्रि समाव आंखौ हेफाजाब होबाय जाथिया बेनिखायनो जाथिखौ दुखु होनो गोसो जाया आं नाथाय नोंथ' जाथिखौ दुखु होगासिनो आयो माबायदि दे जाथिनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामाखैबालाय नों औ आरो हाफाङाबो थिगखौनो बुंदों जाथि बायदि मोजां सेंग्रानि लाइफखौ बरबाद खालामनाङा होननानै नंमारगौसो होमबा हाफाङासो बादा होमारदों दाउस्रि देलाय बे नोंनि चइस बे नोंनि डिसिसन नों मालायनि खोथाखौ साननाङा गावनि खोथाखौनो सान आयो हाफांनि एगेन्स्ट जानोसै आरो नों आंबो सानदोंमोन जाथिनि थाखाय नों पारफेक्ट नङा होननानै नाथाय जाथिया नोंखौ मोजां मोनो आरो जाथिखौ नों मोजां मोनो मोना बे नोंनि चइस बिदि होननानै नों मालायनि खोथाखौ खोनासंनाङा दाउस्रि देलाय नङाबा उनाव पस्तायनांगोनबो आच्छा दे थादो आं थांनोसै आयो बाला नारजि बुदां मासि मोजां नों मोजांनि थाखायनो अरफ्लेजोबनो लुगैयो आं बाल्ला नारजि बुदांखौ एमावाबा फरिखायालाय बोरै जाखो बारा मोजां जायाखैलै आयै फरायाबा मोजां जायो नामा फरायनो खोन्थानाय समाव फराया दा हायाखै होननानै बुंफ्लादों फरायाबालाय बोरै फरिखाया पास जानांगौ जाखो गाबोन फुङावनो मन्दिराव लांगोन आं दुगैस्रां लोबस्रां गाबोन फुङावनो ओंखारनांगौ नों मानो आयै मन्दिराव लांनानै बोर बिहैयाबा जानाय नंला थां न' सिङाव दसेबा मेलेम गोमादों जायो दसेबा लेखा फरायनोनो गोसो जाया जायो मा जाबावनांगौ जाखोथाय अजाफोरनाव लांनानैसो मुलिफोर बिहैबासो मोजां जासिगोन खोमा आयै मा जाखो आं गेलेनो थांनि हामाबा एसेबां गेलेबाय थाया हाब्रु हाला हाग्रा बंग्रा गेले गेले बांसिन गोसोम जाबाय नों गोसोम हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना मम्मी दाउखा बेटा सिर्फ दिल वाला होने से कुछ नहीं होता है इसके लिए जिगरा भी होना पड़ेगा समझदार होना पड़ेगा और हिम्मत वाला भी होना पड़ेगा सिर्फ दिल वाला होने से आदमी लोग दबा के रखता है दिल वाला समझ के सब ठगाई के जाता है इसलिए दाउखा बेटा दिल वाला के साथ हिम्मत वाला भी और जिगर वाला भी ऐसा होना चाहिए हाँ आज जागोन ओमफ्राय लेखा फरायनायालाय माथो जाखो माथो लेखा फरायनायखौनो खोनाथारा आं नोंनिखौ आं लेखा फरायखांबायना आयै होमबालाय मोनसे काहानि दङमोन ना बेखौ गोसोआव दङ ना गैला नोंलाय
आं दाखालि मखस्थ' लानो होनाया मामोन आयै मामोन बेलाय आं नोंखौ मोनसे मखस्थ' लानो होदोंमोन ना सैमानि काहानिया बे सैमानि काहानिया ना लालसि कुत्ताया ना औ देलाय फरायलाय आं फरायालै गाबोन फरायगोन ओहो दिनैनो फरायनांगौ आरो दानो बिदि दिनै मावगोन गाबोन मावगोन होननानै थाबाय थाब्ला खामानिया गोलाव जालांबाय थायो आरो थालाङोबो आं आदाखौ मखस्थ' लानो होगोन आयै एबार आरो आदाया आंखौ फोरोंगोन दावखा आबा नोंनि दावहायाव नों मालायखौ गेजेराव लाबोबाय थाबा जाया मिथिबाय बिदाबाबो बिमाबाबो बिफाबाबो सोलोंथाइ लानाया नोंनि मोनसे दावहासो बेनिखायनो नों गोसो होनानै फरायनांगौ नङाब्ला बै सैमानि काहानि बायदि जागोन नोंनाबो मालायनि सायावल' सोनारनाय मालायनि बुस्थुखौल' लुगैनायबा मालाबाबो मोजां जाया लससो जायो जेरै बै लालसि सैमा आरो बै थङाला सियाला बिसोरनि बायदि जागोन मिथिबाय माबायदिमोनथाय नोंबो इसेबां गोसोआव थायो आरो नोमाया मालायनि न'आव रुवाथि थाबथों बायनानैनो फरायनो मोनासै बेनिखायनो नोंसोरखौ फरायनो खोन्थायो आरो आंबो टिभि सिरियाल नायै नायै साबधान इन्डिया नायै नायै हिन्दी रोंबाय एसे एनै फरायनो लिरनो आंबो रोंहांबाय दिनै एसे गाबोन एसे जुजिदावनो आङो हिन्दी इंलिसबो फरायनो रोंहांबाय दा खोनासंदो बे लालसि सैमानि काहानिखौ लालसी कुत्ता एक बार एक कुत्ते को बहुत जोर से भूख लगी थी तभी उसे एक रोटी मिला वो रोटी को पूरा आनंद लेना चाहता था इसलिए वो शांति से बैठकर खाने की इच्छा से रोटी को मुंह में डालकर नदी की ओर चल दिया नदी में एक पुल था जब कुत्ता नदी पार कर रहा था तभी उसे नदी में अपनी परछाई दिखाई दी उसे अपनी परछाई को दूसरा कुत्ता समझा और उसके रोटी भी छीनना चाहा रोटी को छीनने के लिए उसने भौंकते हुए नदी में छलांग दी मुंह खोलते ही उसके मुंह की रोटी नदी के जल में गिरकर बहा गया और लालची कुत्ता भूखा रह गया समझा बेटा आलसी और लालची दोनों नहीं होना चाहिए ज्यादा आलसी होगा तो सक्सेस नहीं होगा और ज्यादा लालची होने से भी भूखा ही रह जाएगा बुझबाय मोजां आं बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लाखि बै लालची कुत्ता बायदि दाजादे आरो बिदिनो मोजां सल' लाबोगोन आं नोंनि खाथियाव दिनै थांदो थां आथिं आखाइ सुहैदो आब'निबो खबरखौनो मोनथाराखै आब' थफसियाबा माबायदि दङथाय आरो बे फाग्ला अमा राजाया माथो दाबो सफैनोनो रोंला सन्दला दा मोनायाव न'आव फैबाथाय बेदर आधा केजि लाबोफादे जागोन दे सन्तला सामसै मा दिनै मानोबा गोसोखौ मोजां मोनाखै आं मानोथाय मानोब्रा माबा जागोन बायदि मोनदों आं जेबो जायालै आं दानो जेबो जाथ'वालै दे आं मोनायाव बेदर लानानै फैगोन जागोन दे मानो गोसोखौ बोरैबा मोनगासिनो दं आं हे इसोर दिनै जेबो जायाबानो जाबाय दे आयै जोंलारि आइ माबायदि थांगोन नोंना एग्जामालाय आंना मोजाङैनो जादों आरो पासबो जाखागोन आरो आं मेट्रिक आनजादखौ पास जायोब्ला आयै आंनो स्कुटि होनांगोन हाफ स्कुटिखौलाय मानो नांगौ दे कलेजआनो एफा खाथियाव दङ आंनो नांखागौ आयौ बे फिसा हिन्जाव सासेयाबो मा बियोथाय आंलाय माथो साइकेलजोंनो फरायसालियाव थांदोंमोन कलेजावबो थांदों दानि गथ'फ्रासो मा लुबैयोथाय र' गोसो थोनाया गावनि हिन्जावखौ लिंहरनाय बायदिसो मोनबाय आं हय साला स्वाट माबार फै नेहोबाय थानाङा आंखौ थांगौ साला स्वाट बमरमानि थालिर बिफाङा ओरैबायदि मोजां जाबायना र' बेथा मैदेर माउटखौ लिंहरदों आं नोंनि बे थालिर बागानखौ मैदेरजों गाफाय होजोबगोन आं गोसोखौ थाजिम मोनलायदोंलै आजिखालि बेफोरबायदि आबहावाजों मोगा मोगिखौनो जानो मोनलाब्रा खामानि गैयाबा मबाइल बेनिखायनो मिथिंगाफोरखौनो बावगारलांग्रासो जाबाय आं खिसारा स्वाट थफेरा माबो दाबो मोनफैलालै मालाय हिन्जावफोर बायदि देलाय मालाय फैदों नामा नोंनि थाखाय देलायथारालां हिन्जाव जाबाबो नोंनि थाखाय आं देलायनायाव गैखायामोनलै नोंफोरबायदि मानसिया आंजोंसो खारफाबाय थागौमोन दा हिन्जाव जानायमोनब्ला आदा अमा राजा होनै बिराद मोजां सिमां साजायथारो माथो नोंलाय आंखौ लाना दा जिराय नोंनि डायलग खोनासंनो फैयाखै आं दा दै बारलांबाय थालालां बेयावनो जिरायनोसै आरो नोंजों जिरायफानांगौबा बुलायनायसो जागोन आरो आं दिनै बुलायनायनि मुडाव गैया बादो बेफोरखौ मोनसे खोथा खोनासं बमब्रमाया जेरावबो ओंखारनो हायै बायदि खालामजोब्बाय मिथिबायना बेनिखायनो बमब्रमाखौ माबा मोनसे खालामनांसिगोन आंबो बेखौनो सानदों बे स्वाट बमब्रमाया मान सनमान जाजोबथारबाय बेनि अफिसखौ बुख्लाबहैजोबलाय माथो जागोनब्रा बेनि अफिसखौ जुदि बुख्रुबहैयोबा खोथाया बांसिनसो गाज्रि जागोन ओरैबायदि खालामनांगोन
साब भी मर गया लाठी भी नहीं टूटे बिदि जानांगोन आच्छा मा खालामगोन बिदिबालाय बमब्रमानि सायाव बे जाला माला भिडिअ बानायनानै हेगारला बायदोंना जोंनि एगेन्सै बे टिआरपि बुथुमगासिनो दङना बेनिखायनो बेनि जबखौ जानांगौ सैथो बिदिनो खालामनांगोन बेनि साख्रिखौ थांहोनांगौ जेब्लानिफ्राय रिपर्टार जादों अब्लानिफ्राय दुगामारा बारा जादों बियो बेनिखायनो बेनि दुगाखौ एसे थन्थ्र होनांगौ बेनि साख्रिखौ गैया खालामबानो सेसखासै बियो आरो बेफोरबायदि खोथाखौ रायलायनो थाखायनो आं दिनै नोंखौ बेबायदि जायगायाव लिंहरदों मोजां जादों बेफोरबायदि जायगायाव लिंहरनाया आजिखालि जेरावबो मानसिनि खोमा थासै बेनिखायनो लिंहरदों आं मानसिफोरनि गोजानाव थानानै मिटिं खालामनो होननानै अबयसे बेयाव जिरायफैनानैबो गोसोखौ मोजां मोनदों एसे दानि बिजि सिडुलाव मिथिंगाजों गोरोबफानोनो रोंलासो जालायलांबाय नंगौलै अमाराजा मा जाखोथाय बैसोआ थांनाय लोगो लोगो माखासे बिथिंफोराबो सोलायलांजोब्बायब्रा गांनाय उखैनायफोराबो सोलायलांजोब्बाय माथो माबेबा मोनसे जानो मोजां मोनग्रा बुस्थुखौ जानो बाग्रा जालांबाय जानाङि बुस्थुफोरखौसो जानो मोजां मोनग्रा जालांबाय हाबा जानानै लाबाव बेथा हाबा जाखांनायनि उनाव दि मा मा सोलायलांनांगौ जायो थांखांनाय दिनफोरखौ गोसोखाङोब्ला गोसोखौनो सायराब मोनलायलाङोलां माबा थालांनाय बायदि मोनलायलायो सेंग्रा समाव मोजाङै केरियारखौ दानो रोङासै गाव मा खालामनो लुगैदों मा खालामनो लुगैयाखै बेखौ मोजाङै सायख'ना लायासै दा बोराय बैसोआवसो बै थांखांनाय समफोरखौ गोसोखांनानै दुसिफिननो लुगैयो आं मानो कलेज समावनो मोजां खामानि मावना लायासै होननानै दासो उन दाहा जायो नंगौलै भाइ उन दाहा जामारो जाखिनि बेरायनांगौ रंजानांगौ बे कलेज खिनियावनोसै आरो जेब्ला डिग्रिया कमप्लिट जायो अब्ला मानसिनि लाइफ स्टाइलानो सोलायनांगौ गोनां जायो बेटाबर नोंसोरबो डिग्रियाव कलेजाव फरायबाय दङब्ला इन्जय खालामनानै लाखा जेब्ला डिग्रि पास खालामगोन अब्ला लाइफखौ लानानै गोबां साननो गोनां जागोन बिदि होननानै दुस्थ' खामानि मावनो होआखै आं नांगौलै आं फुटबल गेलेनानै मोजां मोनोमोन नाथाय माबा मिबि खालामफ्लांना लानायावनो जामब्रनानै हाबासो जानांबाय बोरै पलिटिकेल लाइनावसो मोनफैखोथाय फाथाखौनो मोनलायलांला मालाबाबो दे आं पलिटिकेल लाइनाव हाबगोन बेखौथ' आं सानाखैनोमोन जायो अमाराजा जायो दिनै आंखौबो नुदों माबायदि बैसोआव फैफ्लांनानै लाखो आं आरो बेबायदि बैसोखौ बारग'आबाबो जायाना नङाबा बोरायनाय बैसोखौलाय बोरै मोनहैगोन साला हिनजावबो मोनला खामानिफोराबो मोजाङै मोजां जाफुङा मा मावबा माया मोजां जागोन बेफोरखौ सानैनो उन्दुनोबो ओंखारा जालायलांबाय आं ओइ टफि भाइ नोंथ' सेंग्रायैनो दंबावोलै नोंहा दाबो सम दङलै माखासे लुबैनायफोरखौ सुफुंनो आंनाथ' दा आखाइ आथिं बायजोब्बायलै जों जेसेबां स्ट्रं जाया मानो जेसेबां पावारफुल जाया मानो न'खरनि फेमिलिनि खोथा सानोब्ला न'खरनि जिम्मेदारि खोथा सानोब्ला जों जेनफिननांगौ गोनां जायो मिथिबायना बेनिखायनो हाजारथा सिमां थाया मानो न'खरनि फेमिलिफोरखौ नायनांगौब्ला एसे जेनफिननांगौ गोनां जायो नंगौ आंबो दासो रिग्रेट जाबायलै आं मानो जेबो मावनानै लायासै मानो जेबो खालामासै होननानै दाबो जेबो सम जायाखै दे मोजाङै मावफिनबानो जाबाय जागोन अमाराजा नोंजों रायलायनानै दिनै रेजें मोनलायबायलां नङाबा गोसोखौनो बोरैबासो मोनबाय थादोंमोन आं आच्छा दे होमबालाय दालाय मा खालामगोन बमब्रमाखौलाय बमब्रमाखौबो मा होनबावनो दालाय बेबो गावनि डिउटिखौसो मावदों नङा होमबा गावनि प्रफिटनि थाखायसो टिआरपि लानो थाखायसो जोंनि बुलायनाय भिडिअखौ होदों बेखौबो माथो होनबावनो बेबो गावनि खामानिखौसो मावदों दा जों बेखौ अजद दैखांब्लाबो खोथाया बांसिनसो गाज्रि जागोन होमबालाय दालाय माथो सानबावखो नोंलाय अमाराजा एबारनिफ्राय माबा मोनसे गाज्रिसिन खालामबावोब्ला दुमफावखौ किडनेप खालामगोन हे दुमफावखौ किडनेप खालामनो बमब्रमाखौ दाबायदियाव फेजेननोब्ला दुमफावखौसो जोङो बाहायनांगोन मिथिबायना दुमफावखौ किडनेप खालामबानो बमब्रमाखौ हाथियार बायदि बाहायनो हागोन जों मानो होनोब्ला बमब्रमानि लोरबांथिया दुमफावसोब्रा दुमफावखौ माबा मोनसे जाजानो गिनानैनो जों जि खामानिखौ मावो होननानै बुंगोन बेखौनो मावगोन बियो दासो सानदों आंबो बेखौनो खालामनांगोन एबार बमब्रमाया जोंनि एगेन्स्ट खामानि मावोब्ला दुमफावखौनो किडनेप खालामगोन थौ होमबालाय थांनोसै बे सोरनि दखान जाखो माथो खामजोब्बाय सेस दखाना हांगार जाजोबसिगोन दखाननि बिगोमायाबा सोरमोन बेबा गैला सेस गैला मासि होंगो-दोंगोब्रा हे गसाइ आंनि दखानाव बोरै अर नांखो फंबाय अराव थांनाङा माथो मानसिया बेहुससो जाबाय